बे समाव कामदेब दैमारि आं बाथौ बिमुसार आं केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी दिनै बाक्सा जिल्लानि बरबुरियाव जों दंफैयो दिनै साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि हाबाफारि बे समाव सोलिबाय थादों आरो बे सावरायनाय हाबाफारियावनो जों आलासि जिरायसालियाव बे समाव दंफैयो आरो आलासि जिरायसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंजों दङ आरो बिथांजों जोङो फंनैसो बाथ्रा दोरोङारि बिथिङाव सावरायनो सानबाय खुलुमबाय सारखौ खुलुमबाय बाथौ बिमुसार नायगिरि बयनिसिमबो दिनै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि साननैनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि बे बरबुरियाव एबा गोथार थानसालियाव माइनाव आफादनि सावरायमेल सोलिबाय थादों बे माइनाव आफादनि हाबाफारिखौ लानानै नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बे हाबाफारिनि गासै बाथ्रानि सायावहाय दोरोङारि बेलायाव बा गौथुमारि बेलायाव बा माइनावफोरनि माखासे गौथुमारि बेलायाव नोंथाङा मा फोजावनाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै ब्रैथि सावरायमेल लाइमोन आरो माइनाव बे प्रग्रामा जाबाय थायोमोन आगोलाव नाथाय दा दुलाराय बाथौ गौथुमा जथायै सावरायनानै दिनै बरबुरियाव बे गाहाय थानसालियाव जे साननैनि हाबाफारिजों माइनाव आफादनि आलादायै बे ब्रैथि सावरायमेलखौ खुंनाय जादों माखासे माइनावफोरा धोरोमारि फोसावनाय आरो खामानि मावलांनायनि गेजेरजों जे माइनावफोराबो गोबां खामानि मावनो थाखाय आरो बेखौ आलांगायै बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमा जे दिनैनि बे साननैनि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादखौ खुंफुंनो थाखाय जोंनि केबिनेट पर्यायाव सावरायनानै बे दिनैनि हाबाफारिखौ लाहोनाय जादों आरो बेयो दिनै साननैनि हाबाफारिजों बेवहाय दिनै धोरोम सिबिनायजों लोगोसे जे माइनावफोरनि गेजेराव जों माखासे मावनांगौ थायो न'खर दानायनि बाथ्रा थायो जों बेजोंनो दिनै धोरोमखौ लांफानांगोन दा बे माखासे बाथ्राखौ दिनै बिथांमोना दिनैनि गेजेरजों दिनै थान्दै मेल जिरायगोन बिनि गेजेराव जोंबो बाहागो लागोन मिरुनि जानानै आरो गाबोनो अपेन सेसन मोनसे लाखिदों बेवहाय दिनै अपेन सेसनाव आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म साराबो फैगोन आरो बेवहाय बिथांमोना मोनसे मोजां हाबाफारि लादों जे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव माइनाव आफादफोराबो रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय जे जोङो माबा मोनसे खामानि मावनो हायो हिसाबै जोङो बेवहाय दान बावजेनगिरि हाबाफारिखौ लानो नांगौ होननानै बिथांमोना गाबोन बेवहाय साननैनि हाबाफारि लानायनि गेजेरजोंनो बै गेवलां मेलनि गेजेरजों गिबि दान बावजेनगिरि हिसाबै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमानि बिसि पारुल बर'खौ लिंनाय जादों आरो बिथाङाबो बाहागो लागोन होननानै जोंनो फोरमायहरदों जिहेतुके दिनै साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा बाक्सा जिल्लानि बरबुरियाव हाबाफारि लादों बे हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै माइनाव आफादनिफ्राय नोंथाङा माबायदि गौथुमारि बेलायाव सोलायनो लुबैदों जों बेखौनो आसा खालामगोन जे माइनावफोराबो जे दिनै धोरोम फोसावनाय न'खर दानायनि गेजेरजों दिनै धोरोम फोसावनायनि थाखाय बिथांमोनाबो गाव गावनो बे धोरोमारि आफादाव खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों आरो बेबायदिनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे जे दिनै बाक्सा बै बरबुरियाव जानाय बिनिफ्राय बिथांमोना मोजां मोनसे जोंनि माइनावफोरनि गेजेराव मोजां मोनसे मेसेज होनो हागोन आरो मोजां थांखि लानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ धोरोमारि खामानि मावलांनायाव मदद होलांफानो हागोन बायदि बिथांमोना थांखि लागोन होननानै बिथांमोना दिनैनि बे थान्दै मेलखौ धोरोमारिनि सायाव सावरायगोन आरो बेखौ गाबोनो बिथांमोना डिक्लेयार खालामगोन आरो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै धोरोम फोसावनायजों लोगोसे जोंनि न'खर दानाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव दावगाहोनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांगोन होननानै बुङो बे हाबाफारियाव जिहेतुके गोबांथार जिल्लाफोर सरजाबनानै दङ दुलाराय बाथौ गौथुम होननानै बुङोब्ला गोबांथार जिल्लाफोर दङ आरो बेहाय अरुणाचल मेघालय बिदिनो दार्जिलिंफोरबो दङ नाथाय बे हाबाफारियाव गोबांथार जिल्लाया बाहागो लानो हायाखै बेहाय खम अनजिमानि जिल्लाफ्रासो बाहागो लाफैदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों दा बिथांमोना बै मिरुनि
बे माइनाव आफादनि बे खान्नैनि हाबाफारिखौ हरखाबै बे जायगायाव खुंनो लानाया हरखाब जादों। फ्राय 2 दाननि गेजेर 2 दानबो सम मोनाखै, 1 दाननि गेजेरावनो बिथांमोना बे जायगायाव खुंनो थाखाय थिग थाक खालामदों। बेवहायनो फोसावनाय हाबाफारिया खम जादों। दा थेवब्लाबो बेवहाय आं मिन्थिनो मोननाय हिसाबै 15 जिल्लाया दा बर्तमानावलागै बाहागो लाबाय आरो दिनै आसामजों लोगोसे आसामनि बायजोआवबो गोबां जोंहा माइनाव आफादफोर दङ जिल्लानि सिङाव आरो गोदानै जोङो दिल्लीयावबो माइनाव आफादनि गोख्रों मावथि जोङो मोननो हादों आरो बिथांमोनाबो बाहागो लागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै कर'नानि माखासे जाहोननि थाखाय आरो दिनैनि नैबे जों आबादारि मावनानै जाग्राखाय जोंनि न'खराव गोबां खामानि थानायनि जाहोनाव बिथांमोनाबो बाहागो लादों, खिन्थु खमै बाहागो लादों आरो बे मोनसे लिमिट खालामनानै हरखादों आरो बांद्राय माने थान्दै बेंहरखानाय जायाखै। खम थान्दै बेंहरनानै जोङो जिल्ला लेभेलावनो बेखौ सावरायनाय जागोन आरो जोङो खम थान्दैनि गेजेरजोंनो जों मोजां मोनसे हाबाफारि खुंनो थाखाय जों थिरांथा लानाय जादों। बेनिखायनो दिनैनि हयथ' बाहागो लानाया एसे खम जादों, नङाबा दिनै बेवहाय 5,000निबो बांसिन हयथ' मानसि जागौमोन आरो माइनावफोरा बाहागो लागौमोन आरो बिथांमोना फोरमायहरदों जोंबो बाहागो लागौमोन होननानै फोरमायहरदों। आरो दिनै आरसिजों आरो माइनाव आफादजों जे बिथांमोना बुंहरदों जे मोनसे लिमिट खालामना होनाय जादों, बे मथे बाहागो लानाया मोजां होननानै। नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आथिखालनि दुलाराय माइनाव आफाद बिथांमोननिसिम माबायदि गौथुमारि बेलायाव जौगानायखौ नोंथाङा फोसावनो नागिरदों? दाथ' दुलाराय बाथौ गौथुम आरो माइनाव आफाद हिसाबै दा दिनैनि मावनायावथ' गोबां बिराद स्ट्रं होननानै बुंनांगोन। दिनैनि समाव जोङो बावैसो आगोलाव जेरैबायदि उदालगुरियाव लाइमोन आरो माइनाव जिथा हाबाफारि जाबाय उदालगुरि जिल्लाया, दा बिथांमोना जायफोरा बेवहाय आलासि जाहैदों आरो जोंनि अल आसामनि गेजेराव जायफोरा आलासि जाहैदों, दिनै माइनाव आरो लाइमोनफोरनि मावनायखौ नुनानै बै हाबाफारियाबो मोनसे मोजां मेसेज होदों होननानै आंबो बाहागो लाहैदोंमोन बेवहाय। जे माइनावफोरा ओरैबायदि मोनसे ओंखारबोदों आरो बेबायदिनो सारा आसामजों लोगोसे आसामाव थानाय बाथौआरि जिथु माइनाव आफादफोरा दिनै जेरैबायदि उदालगुरि जिल्लायाबो माइनाव आफादफोरा जेरैबायदि लैहोर फैनानै धोरोमनि खामानि मावदों, दिनै न'खर दानायनि गेजेरजोंबो जोंनि धोरोमनि खामानि मावनो थाखाय माइनावफोरा ओंखारदों आरो बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिथांमोनखौ जोङो दिनै रोजा रोजा साबायखर बावनांगोन। आरो दिनैनि समाव माइनाव आफादा गोबां स्ट्रंआवनो दङ आरो जिहेतुके बाक्सा जिल्लाया खम समनि गेजेरावनो बे माइनाव आफादनि हाबाफारिखौ खुंदों बरगुरियावहाय। बे बाक्सा जिल्लानि गासैबो धोरोमारि सिबियारि लोगोसे बे बानजाय आफादनिसिम नोंथाङा माबायदि साबायखर बावनांगोन? दा बेखौ साबायखर हरनांगोन, मानो होनब्ला दिनै जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै दिनै जिल्ला आफादाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ आरो लोगोसे जायफोरा दिनै रायदाव आफादनि बिबानगिरि लानानै दिनै खम समनि गेजेराव प्राय 1 मासनि गेजेराव बिथांमोना गोबां खारथिंनानै दिनैनि बे साननैनि हाबाफारिखौ जे मेहेरगोनां खुंफुंनानै होनो हादों आरो दिनै नांनाय बायदि बिथांमोना खुंफुंनानै होनो हादों। बिनि थाखाय आङो बे बाक्सा जिल्ला आरो लोगोसे रायदाव आफादखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावहरदों।